इउटिउबार एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि सानैबो गोरोबफिनना संसार जाफिननो रायजो राजा आरो समाजजों समायखिरा लाबाय। बे निउसखौ नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो दंखायो जे एनिथिं एमजे डेट मिन्स जेरिमाया इउटिउबार बिथांनि खोथाखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। स' बिथांनि निउसखौ खायफा मानसिफ्रा खोनासंनो बालायलांबाय। अब्लाबो दिनै आं फिन खेबसेबाव आपडेट होनानै होफिनबाय। स' बिथांमोननि जि गोरोबफिननाय बे गोरोबफिननाया थारैनो जोबोर गोजोनथाव बाथ्रा। नाथाय गुबुन फारसेथिङै जों नायनो थाङोब्लाथाय स्टारलिना एनिथिं एमजे जायबा इउटिउबार एनिथिं एमजे बिथाङा लानानै खारदोंमोन स्टारलिनाखौ, जायबा 19 बोसोर बैसोनि सासे सिख्लासा हिनजावसा। स' बिथांखौ लानानै खारदोंमोन। स' बिथां सिख्लासानि जि जिउ बा बिथांनि लाइफआ थारैनो बे समाव मा कन्डिसनाव दङ बेखौ जों नायनो नांगोन। मानो होननानै बुङोब्लाथाय आइजो माहारिनि जिउआव गोबां रोखोमनि प्रब्लेम्सफोर जानो नागिरो। स' बेनिखायनो बिथाङाथ' गोरोबफिनबाय, नाथाय बिथांजोनि जायबा स्टारलिना बिथांजोनि लाइफआ बरबाद जाबाय। स' बेफोरबायदिनो गोबां रोखोमनि साननो गोनां माखासे खोथाफोर हाबनानै थाबाय। स' एनिवे जों सावरायगोन बेनि सायावनो गुवारै। स' बेजों लोगोसेनो स' इउटिउबार एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि सानैबो जे दावराव दावसिखौ फोजोबनानै गोजोन संसार जाफिननो जे आगान सुरबाय बिथांमोननि फिउचारा जाहाथे मोजां जायो बेनि थाखाय आंनि फारसेनिफ्राय बा Narun'sVlogs इउटिउब चेनेलनिफ्राय बा Narun'sVlogs इउटिउब चेनेलनि साफ्रोमबो अडियेन्सफ्रा बिथांमोनखौ जे हामलायथि बावहरो जे बिथांमोननि जिउआ बा बिथांमोननि संसार जानाया मोजाङै मोजां सोलिलांबाय थायो इन फिउचार। स' रायजो राजाफ्रा साफ्रोमबो बिथांमोनखौ आशीर्बाद होदों, धन्यबाद होदों। साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बिथांमोननि जि संसार बे संसारा गोजोन जायो आरो उननि समाव जाहाथे फिन खेबसेबाव बेफोरबायदि हाबाफारिया जाहाथे जाया। आरो आं गोजोननाय बावहरगोन बिथां इउटिउबार एनिथिं एमजे आरो प्रिति नार्जिनारि सानैनिसिमबो गोरोबफिनना संसार जाफिननो समायखिरा लानायनि थाखाय। स' बेजों लोगोसेनो साननो गोनां खोथाया जे स्टारलिनानि खोथा। बे स्टारलिनानि खोथाया दा मा कन्डिसनाव दं बेनि जेबो आपडेट गैया। स' अब्लाबो मिजिंथिदों, आसा खालामदों बिथांजोनि जिउ देहा गासैबो थारैनो मोजाङैनो दङ। आफा इसोरनि अननायाव जाहाथे थिग थागैनो सोलिनानै थायो। रावनिबो जिउआ जाहाथे खहा दाजाथों। नाथाय बिथांजो स्टारलिनानि लाइफआ बा बिनानाव स्टारलिनानि लाइफआ एक्सुवेलि थारैनो बरबाद जाबाय, बे गेरेन्टि खोथा। स' एनिवे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होलां। नोंथांमोननि फोरमायथिखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायनानै होलां। शेयार खालामनानै हो भिडिअखौ जेसेबां हायो, जाहाथे नेक्स्ट गोदान आपडेट लानानै फैबावनो हायो। स' बे आपडेटखौ खोनासंनो बाबायमोनब्लाबो आं लेटैब्लाबो आपडेटखौ होनानै होबाय। नोंथांमोना जायफ्रा जोबजासिम नायबाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय, सिबिनाय, अननाय, मोजां मोननायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'बाय। जय बर' हारिनि।